दा बेनि थांखियानो जाहैबाय जोंनि आयेन आफाद एबा संसदनि पार्लियामेन्टनि जिथु सलायनायनि सिस्टेम आरो बायदिसिना जिथु आयेन आफादाव आयेन दानायनिफ्राय लानानै बायदिसिना जिथु सरकारनि हाबाफारिफोरखौ लानानै सावरायनाय जायो बेफोर माब्रै जायो बेफोरनि सायाव जोंनि लाइमोनफोरनो मोनसे नलेजाव होनायनि थाखाय बे हाबाफारिखौ जोङो लादों आसाम आयेन आफादनिफ्राय जोङो दा गासै जोङो कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशन माने इन्टारनेशनेल जिथु अर्गेनाइजेशन आरो लोगोसे जोंनि इन्डिया रिजन कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशन आरो जों गासै स्पिकार्सफोरनि जि मोनसे एस'सिएशन दं प्रेसाइडिं अफिसार्स जों बेबायदि माखासे थि खालामदों हाबाफारि जे जोंनि जिथु गणतान्त्रिक माने डेम'क्रेटिक जि प्रसेसफोर बे प्रसेसखौ जाहाथे गासै सुबुंफोरनो मिथिहोनो हायो जे मा जायो मा जाया बिधान सभायाव मा आयेन दादों मा आयेन दायाखै सरकारा मा हाबाफारि लानायनि बाथ्रा बुंदों मा बुङाखै बेफोरखौ जाहाथे सानफ्रोमबोनि जिउआव रायजो राजायाबो मिथिबाय थायो बेनि थाखाय मोनसे राहा आरो बिसोरखौ एवारनेस लाबोनाय आरो गुबैयै जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे बिनि सायाव दानिफ्रायनो गासिबखौबो जोङो नलेजाव होनो हायो मोनथिहोनो हायो जाहाथे बिसोर नोगोरारि हिसाबै इयुनाव जुदि एमएलए मन्थ्रि जायाब्लाबो एमएलए मन्थ्रिनि खामानि दामानिफोरखौ नोजोर होनो हायो आरो बिसोरबो बायदिसिना बे समाव सासे नोगोरारि हिसाबै बे बेलायाव माबाफोर जुदि एडभाइस होनांगौब्ला माबाफोर जुदि आपत्ति खालामनांगौबा बेफोरखौ बिसोर जाहाथे नेमखान्थिनि गेजेरजों मावलांनो रोङो बिनि थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों जों गुवाहाटीआव अलरेडि लाखांबाय गासै इउनिभार्सिटि आरो कलेजनि स्टुडेन्टस लानानै आरो दिनै क'क्राझाराव जाबाय जोंनि क'क्राझारनि माखासे कलेजफोर आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि क'क्राझार इउनिभार्सिटि ल' कलेज गासिबोखौबो लाजोबनानै आरो जोङो तेजपुर इउनिभार्सिटि डिब्रुगड़ इउनिभार्सिटि आरो बेबायदिनो जोङो सिलचर इउनिभार्सिटि बेफोरावबो गासिबो दा फारियै खालामलांबाय थागोन फरायसाफोरनिफ्राय मोजां बिथांमोना गोबां बाथ्रा मोनथिनो लुबैदों जे माब्रैहाय राजखान्थिनि बेलायाव मोनसे मानसिफोरनि साननाय हनायफोरखौ गोग्गो लाबोनो हायो आरो जोंनि थान्दैफ्रा बा जायखि राजखान्थि सुबुं जायाथों मानो बिसोर हादोरनि थाखाय नोगोरारिफोरनि थाखाय माब्रैहाय मोजां खामानि मावनो हायो बेफोरनि थाखाय मा राहा लायोबा मोजां जागोन बयनाबो पजिटिभ राजखान्थिखौ बयबो गाज्रि बुङो बे गाज्रि साननायनिफ्राय बोरै बेखौ जोङो गैया खालामनो हायो बेफोरनिबो गोबां सोंथि दैखांदों आरो गासै बाथ्राफोरखौनो बुंनाय जादों बेफोर गासिबो जों नोगोरारिफ्रा सांग्रां जायोब्लासो आरो जोङो गाव गावनि थान्दैफोरखौबो जों एसे उदिस लायोबासो बिसोरखौबो जोंनि लुबैनाय हास्थायनायखौ माब्रैहाय एमएलए हिसाबै आयेन आफादाव बिसोरो बाथ्रा बुंनांगौ इसुफोरखौ दैखांनांगौ बेफोरखौ बुङोब्ला जोंबो बुंजोबोब्लासो एमएलएफ्रा मोजाङै रायजो राजाफोरनि बाथ्राखौ लानानै एसेम्ब्लियाव बाथ्रा दैखांनो हागोन आरो सरकारनिफ्राय बायदिसिना जिथु मावनांगौ हाबाफारिफोर दं बे मावनांगौ हाबाफारिखौ गावबागाव समस्थियावबो लांनायनि राहाखौ खालामनो हागोन